खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी बिटिआरनि हारिफोरखौ गोहो होनायनि फारसे आरोबाव मोनसे जारिमिनारि आगान बिटिआर सरकारा कमिउनिटि फान्डिं खालामनो थांगासिनो दं नंगौ बिटिआर सरकारनि बाख्नायजाथाव हाबाफारि बिटिआर सरकारा कमिउनिटि हेपिनेस प्रग्राम्सनि सिङाव कमिउनिटि फान्डिं खालामनो थांगासिनो दं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नोजोर गोनां दैदेननायाव बिटिआर सरकारा मोनसे कमिउनिटि फान्ड जागायदों जाय बिटिआरनि मोन 26 हारिफोरनि गेजेराव मोनफ्रोमबो हारिनि राव आरो हारिमुखौ जौगाहोनो थाखाय 20 लाख रां होदों बेजों लोगोसे फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि थाखाय गावसोरनि रुजुजायै उनमोनथाइखौ रैखाथि होनो थाखाय मोनफ्रोमबो हारिनि थाखाय कमिउनिटि मिउजियामफोरबो लुनो थाखाय थांखि लादों बिटिआर सरकारा थारैनो बिटिआर ओनसोला प्रमद बर'नि नोजोर गोनां दैदेननायाव जौगालांनो हमगासिनो दं होनना जों मख'नांगोन आरो बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारनि जौगानायनि थाखाय हाबा मावनायखौ जों बाख्नायनांगोन खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी बिटिआरनि हारिफोरखौ गोहो होनायनि फारसे आरोबाव मोनसे जारिमिनारि आगान बिटिआर सरकारा कमिउनिटि फान्डिं खालामनो थांगासिनो दं नंगौ बिटिआर सरकारनि बाख्नायजाथाव हाबाफारि बिटिआर सरकारा कमिउनिटि हेपिनेस प्रग्राम्सनि सिङाव कमिउनिटि फान्डिं खालामनो थांगासिनो दं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नोजोर गोनां दैदेननायाव बिटिआर सरकारा मोनसे कमिउनिटि फान्ड जागायदों जाय बिटिआरनि मोन 26 हारिफोरनि गेजेराव मोनफ्रोमबो हारिनि राव आरो हारिमुखौ जौगाहोनो थाखाय 20 लाख रां होदों बेजों लोगोसे फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि थाखाय गावसोरनि रुजुजायै उनमोनथाइखौ रैखाथि होनो थाखाय मोनफ्रोमबो हारिनि थाखाय कमिउनिटि मिउजियामफोरबो लुनो थाखाय थांखि लादों बिटिआर सरकारा थारैनो बिटिआर ओनसोला प्रमद बर'नि नोजोर गोनां दैदेननायाव जौगालांनो हमगासिनो दं होनना जों मख'नांगोन आरो बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारनि जौगानायनि थाखाय हाबा मावनायखौ जों बाख्नायनांगोन मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन